गोफोर गिबियावनो आंनि बे समायना ब्लगाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबा ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांलायदो। ओमफ्राय नै जोंनाव मा जाखो लोगोफोर एकदमबारे सामफ्रामबो दैबानाल' जागासिनो आरो दिनैबो आरो दै बानायानो देरदों। ओइ गुफुर जाजोबदों आरोना बैफोरो दंफांफोरा एसे होथेयो आरो ओइ सफारि गैया दा गोरलैसो देरखो फिसासो इयो। ओमफ्राय नै लोगोफोर बेफोरबायदि दै जाबाय थाबा मा जानांगौ जाखो माने एखेरायैनो सानथाम जाखाबाय खोमा। ओमफ्राय नै जानाय होथेनानै दैया फैनो हायाखै आरोना होमबाबो बै खिजाना ओरै फैनानै इयाव माने नारखोफैयो आरोना नारखोनानै ओमफ्राय नै इयाव बिदि दुलदांदां जानानै दं आरोना नै दा बिदि दुलदांदां जाफैना दं आरो ओमफ्राय बैयो रानबानो राननोबो आरो ओमफ्राय नै गुफुर जाजोब्बाय आरो सामफ्रामबो दै जागासिनो आरोना अखा हाबानो दै जायो। नै लोगोफोर स्टार्ट बिनिफ्रायनो दै बाना दैया एसे देरखांबोदोंआनो आरो ओमफ्राय नै अमाया आदार बिदो बेसेरा आदारा बोथिनोल' मोनजादों आरोना जेबो गैया। ओमफ्राय नै दा नागिरगासिनो खावनखायाखै आरोना आङो साननै जाबाय अमाखौनो खावनाखै। ओमफ्राय नै दैया बिदि जायो आरोना लोगोफोर जोंनाव दैयानो सामफ्रामबो दैयानो देरगासिनो माइयानो गायखांना दोननाया दै लोमहाबबाय थाबालाय माथो माइयानो थैलायलांसिगोनसो बिदि जारलाखा लोगोफोर। नै र' दाय आं थांबाय दं नै लोगोफोर एकदमबारे राव होननानै बोहैदो आरोना एसे खम बोहैदो आरो ओमफ्राय नै माबायदि बोहैबोखायो आरो देन्जार। नै रानदोंना रानाखैथाय पात्ताखौनो मोनाखै आङो। नै फोथारानो गुफुर जाजोब्बाय आरो बारा माबायाखै खोमाहाय नङाबा दहायफोर लोमजोबथारोमोन ना होमबाबो ना लोगोफोर नै गुफुर जाजोब्बाय नै जोंहानाबो ओरै नारखोहैबाय आरो ओमफ्राय नै गयबो मोनबाय आं लोगोफोर गय मोनबाय आरो दा नङाबा दै बानादोसो खारगोन लाना थांखाखानोसै आङो। नै लोगोफोर मोनानि ओंखाम ओंख्रि संलायबाय नै सयाबिन भाजि एवनोसै आरोना आं फ्राय एवनो नागिरदों। दखानाव सोरबा लेंहरदों खोमाहाय नै साराय जानबाय ओमफ्राय नै बेयाव दालि संबाय आरोना लोगोफोर जेबो गैया अखा हानायाव मा ओंख्रि जागोन। ओमफ्राय नै बेसेरा अखा हानानै बे अबस्था जानानै दङ आरो ओमफ्राय नै बिफा फिसाजों ओंखाम जानो इसोर नेगासिनो आरो ओमफ्राय लोगोफोर दैयानो गिदिरसै ओइ जुखामबो जाखांबाय आरो जों एवनानै ओमफ्राय दैयानो बारानिसाय बारा देरगासिनो दं आरोना लोगोफोर हरसेनि बिथोराव मा जागोनथाय दिनै दैयाथ' देरबायसो दं अखायानो हाबाय दं ओमफ्राय बिसोरा मा जालाबायखो दालाय मा साफायाबालाय माथो दे एसे माबा होदो फाखन होदो रोंथाराहाय लोगोफोर होबाय आंना। ओमफ्राय नै साराया दुंबाय नै बेहा माबा तेलेलें जाबाय दङ ओमफ्राय इलाय मायाव गाबो ओमफ्राय मबाइला माबायदि रिङोमोनलाय मबाइला माबायदि रिङोमोन लोगोफोर इयो माने मबाइल फन हरनाय खोनाबाथाय बुर होनलाय देलाय माबायदि रिङोमोन मबाइला देलाय मोजां होनब्रा माने मबाइला फन हरनानै रिंबा बुर होनोनो आरो बि जारलासो। ओमफ्राय नै पियास होबाय आरोना पियासबो होयोनो फ्राय एवनायावनो ओमफ्राय रान्धनिया नै बेलेग जाबाय इसे जालायबाय आरो आं केमेरामेन जालायनोसै केमेरामेन जानो रोङाखैनो आं जानोसै आरो ओमफ्राय दे एवदो दे ओइ दे खामथाबबाय एफा इयो बुंनाबाबो जायो नै माबाया खामथाबजोब्बाय मा रोङाहाय ओंख्रि संग्रायानो एफा लासैबालाय बोरै जानांगौ जाखो नै खामथाबजोब्बाय दे होदो माबार खामथाबजोब्बायलै रोङाबालाय खामथाबजोब्बाय गोखा जायो बांद्राय खामबा दे नै इखौबो खोन्थानांगौनो ओमफ्राय बोरैबा ओरै फेथेंना थायोबा मा जागोन इयो हो फेथेंना थायोबा ए बारा नङा आक' गथ'
मा लेखा फरायाखै दालाय हाथायानो नै गेजेराव सरंगा जाबाय गैला नै आगोमायाबो से बिदि जायो नामा सोरबा हाथाय गबा गैला बेदर मोनजाला नोङो स्पिटरनि फिसाजो नङा दे नोंसो आङो मा जायो पबित्रनि मा जायो आङो पबित्रनि मा जायो ओमफ्राय नोंनि मा जायो मा मोजां खोथा होनथारा इखो हारा गैयि बेदर ओमफ्राय नै मोनसिगोनबो आरोना जानोसै लोगोफोर कारेन्टआबो थागोन ना थाया बिसास गैया आङो ओंखाम खुरहोलांनोसै न' सिबनोसै दै सिबनोसै नैबे बिथाङा एवबाय थाथोंसै आरो सोलागोन ना माखो दे बाला सोलागोनबो दे एवबाय थादो दै आं ओंखाम ओंख्रि खुरनायनि जगार लानोसै आरो